बिथाङा जेब्लानाखि आफादगिरि जादोंमोन अब्ला बे समाव आंबो बिजेपिआव हाबनाय जाबाय। बे समाव आङो जाय मानसिफ्रा आंनि न'आव थांदों आं रावखौबो नंगौ दाउट आङो 3 बोसोर बाहेरायाव थादों। जेराव माखा 1 बोसोरनि सिगां आं 2 बोसोरनि सिगां आं गोबां मानसिखौ जोंनि पुराना वार्कारफोरनि मानसिफ्रा जाय आं थांदों बेखौ आङो एसेब्लाबो सहायहरबाय थादों। आरो जोङो अरुनदयखौबो 4,000नि बारा जों होनानै दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो बे ओनसोलनिफ्राय हयथ' गोबां मानसिया जोंनाव थाङाखै, बिजेपिआव हाबाखै। बे हिसाबै गोबां जोङो गोदोसोनानै थानांदों। आरो नैबे न'खौबो आंनो लाबोना होफैदों गले गले बुंनानै गेमखौ दिनैबेखौ आं बाव सोंहरबाय जायगाखौनो जोंनि मानसिफ्रा हमलायनो नागिरा। आं सोंहरबाय नै बले बिथाङा प्रेसिडेन्ट नोंसोर लागोआव हा दंना गैया? बेयाव सुजित नार्जारि जायगाखौ मोनसे ओमफ्राय दङ बे रायजो रायलायबाय दङ बुंगारगोन। दा बे जानाय जाहैबाय दा बे जाहैबाय दा नंगौ आंबो सानसे समावनो बिजेपिनि गोख्रों दैदेनगिरिमोन। नाथाय समनि सोलायनायाव समनि थिननायाव आं दिनैहाय बिजेपिआव हाबनानै दा बिजेपिनिफ्राय आं गेलेनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला गोजौनिफ्रायबो खोथा होखादों नों जुदि गेलेयोबा नोंनो टिकेटखौ हरनाय जागोन गेलेदो, नों दानिफ्रायनो ओंखारबाय थादो। बे होननायलाय आं दा हाबगासिनो दं। दा बिजेपिनि सिस्टेमा एसे आलादा, जोंनि बे लकेल पार्टि बादि नङा। जोंना बिजेपिना सब समाय जायनाखि बै पर्टफलिय' हल्डाराव थायो मेम्बारफोर जायो बिसोरजोंसो मिटिंखौ जाबाय थायो। रायजो राजाखौ लेंनाय जाया। रायजो राजाखौ बहा लेङो जेब्लाना गिदिर गिदिर मिटिं जायोबा बाव लांनाय जायो बेल'। दा मोनसे बे बिजेपिआ दा जोंनि रायजो राजाखौ हयथ' जोंखौ मानो मिटिंआव लेङा मानो दुखु मोननाय बेखौ फोरमायो। नाथाय सिस्टेमानो बिदिनो आरो गासिखौबो खस्थ' होबाय थाया थारमाने। दा जोंनि बे जेनेबा बे भट सेन्टाराव जेनेबा सक्ति केन्द्र होनो बिसोर उनाव बिपिएफआव बेखौ प्राइमारि होनना बुङो, इउपिपिएलआव प्राइमारि होनना बुङो। दा जोंनाव 2 इनसार्ज दं। नोंथांमोनाव बे आदिपुरनि सिङाव 3 भटनि मानसिफ्राल' आंजों सावरायनो मोनो जोङो बेनिल' मिथिं जायो। आरो मोनसेया जाहैबाय हरैहाय बालुकुमारि ओमफ्राय मा होनोमोनलाय बानारगाव अन्थाइ बिल थाना नलबारि बे मोनसे पार्ट जालायबाय। बेनिबो सासे इनसार्ज दं, बेनिबो सासे इनसार्ज दंलाय आरो दा जों बेखौ जों जेब्लाना सम फैगोन अब्ला पार्ट बानायाब्लानो हयथ' खेबसेबो खालामनो हायो। 2 मोननैबो इनसार्ज दं। मानो होनबा जों थख' मोननाय जायो बेबादि आरोखि बिजेपिनि सिस्टेम। ओमफ्राय जेसेबांसो अनसुंथाइ फैया बियो मानो डाइरेक्ट मण्डलाव खबर फैयो, मण्डलाव फैनानै डाइरेक्ट सेकेन्ड इनसार्जआव फैयो। सेकेन्ड इनसार्जआ भट प्रेसिडेन्टनो खबरखौ हरो। भट प्रेसिडेन्ट माने बे भट प्रेसिडेन्टआ जाहैबाय बे भट सेन्टार 99आव मोनसे गामिया भट होयो। खयथा गामि दं दा बाव जोंनाव बे 3 गामिनि मानसियाल' रायलायबाय थागोन आरोखि बेनिल' बे लिडार मिथिबायना। बे 3 गामियाव सोर लोमजानाय साजानाय दुखु जानाय मन्दिर गिर्जा बा जिखुनु ब्रह्म बाथौ बेफोरखौ मोननाय मोनै बेखौ नायनाय, अरुनदय मोनगोन ना मोनाखै, सरकारनि आसनिखौ मोनगोन ना मोनाखै, रेसन कार्ड मोनगोन ना मोनाखै बेखौ नायनाया बिसोर दायित्व'। ओंखायनो जोंना गोदो खेबसेनो माने एकदम 19टा 20टा गामिजोंसो सासे प्रेसिडेन्ट थायो। जोंना बिदि नङा, 3 4 गामिजोंसो साफा प्रेसिडेन्ट थायो। आरो जोंना गोरलैथार मानसिखौ थख' सिनायनो हाजोबो। जोंनाव मोनसे भट सेन्टाराव 21 जन मेम्बार थायो। भट प्रेसिडेन्ट थायो, सेक्रेटारि थायो, इनसार्जआ 2 थायो, सासे इनसार्ज सासे क' इनसार्ज थायो, एसिस्टेन्ट इनसार्ज बिसोरनो सालायजोबनांगौ आरो दा इलेक्सन खाथिलाय आंबो बांद्राय एमसिएलए हिसाबैसो आं हाबनो मोन्दों, बिसोरजों रायलायनो मोन्दों। बै जेनाखि पार्टिनि मिटिं जायोबा बाव थांनोबो मोनगौ आं बिजेपिना केन्डिडेट होननानैबो लानो मोना मिथिबायना। मोना होननो हायो, आं बुंनो हाया नियमा बेबादि। दा आं एमसिएलए नालाय आं जेरावबो थांनानै मिटिंखौ खालामहैनो हायो बेल' आरोखि। आंनो मोनफिनगोन बेखौबो आं बुंनो हाया, सिङाव दङ जोंनानो जायगायावनो गुवाहाटिनिफ्रायसो होयो नालाय टिकेटआ
बे मोननाय मोनैखौ जोंसो मिथिगौ लिडारफ्रासो मिथिगौ नङाब्लालाय आं मोनाब्लालाय मानो खस्थ' खालामनानै दैलि 10टा 12टा आं मानो गारि खारबाय थानो थाव सोनानै नङा होमबा मोनगोनखायथ' आं दा खामानिखौ मावगासिनो दङ दा बेनो आरो दा बाथ्राया जोङो आं गुबुन हारि गैयैखाय आं बेखौ बुंगोन जोङो हयथ' मानसिफ्रा साननो हागौ मा बर'फ्राव आलादा रायलायो गुबुन हारियाव आलादा रायलायो साननो हागौ रायलायखानांगौ उफाय जोंहा बायदि मानो होनोब्ला जोङो बाव बर' आन्दालनखौ खालामदों जोङो आलादा रायजोनिफ्राय खालामनानै जोङो बाव 5,000निबो बांसिन जोङो मानसि फैनानै जोङो बिटिसिखौ मोनदों बे बिटिसिखौ सोर सुक्ति खालामा बे बिजेपिआनो खालामदों बिटिआरखौ सोर सुक्ति खालामा बे बिजेपिआनो खालामदों अब्ला दिनैहाय जोंनि बर' रायजो राजा लिडारफ्रा फैनानै बुंफैनो आरो गामियाव थानाय रायजो जाग्रा बिथांमोनखौ बिजेपिआ नेसनेल दल गिदिर दल बर' हारिखौ जाफेरजोबगोन मेलेम जागोन दंस' खालामगोन बिथांमोना आरो बेफोर गावसिनि पार्टिनि एकाउन्टनि सापर्ट बाथ्रा बुङो आसा पार्टि होननानै बुङो आरो आसा पार्टि जानो बेयाव हारसाया 10 गेलेदों बे 10 जोंनि सिगां जाहैबाय 40टा बे 40टायाव 30टायाव रावबो गेलेदों बर'आनो उथायनानै बेखौ राभायावसो दङ राभाखौ माने बर'आनो देरहाजोबोब्ला बै 10टायावबो साबाया बर' गेलेनांगौ बेबायदि माने हारसा पार्टि जाबाय गभर्नमेन्ट दानो 1टाल'सो नांगौ अब्लाबो बर'आनो जुदि देरहाजोबोब्ला बर'आनो गिदिं जाजोबगोन अथ' मानसि फैनानै जोङो जुदि हंगारनानै होयोब्ला मिथिगौ चान्स थागोन ना दा जेरैहाय गुबुन हारिफोर दा बिएम दङ नङा होमबा गुबुन लाजोबगोन ना जोंनाव थांनानै मोननाय जायगायाव मानो बुङो जोंहा ओमफ्राय बिटिआव हाबनो बारसोमनानै सुबिदाखौ लानो नङाब्ला गुबुन हारियाव मालाय